खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे बड'लेण्ड जब्स इनफो चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होनना। थुदा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनैनि जब नटिफिकेशनानो जाबाय ATEPFO रिक्रुटमेन्ट 2021 नि बागै। गिबियावनो ATEPFO मा? ATEPFO आनो जाबाय आसाम टी एमप्लयिज प्रोविडेंट फंड अर्गेनाइजेशन। बेवहाय 25 वेकेन्सिज दङ जुनियर एसिस्टेंट पोस्टआव, जेराव नोंथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि डेटआ 15 जुलाइनिफ्राय 14 आगस्ट मोनानि 12टासिम जागोन। बेनि थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय डिस्क्रिप्शन बक्सआव मोनसे लिंक होनाय दङ आरो बे लिंकआव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन। भिडिअखौ कमप्लिट नायलांबानो जाबाय लोगोफोर। बे पोस्टनि एग्जामा मोनबा डिस्ट्रिक्टआव जागोन, फारियै डिब्रुगड़, जरहाट, तेजपुर, सिलचर आरो गुवाहाटी। आरो बे पोस्टनि एग्जामनि डेटखौ उनाव डिक्लेयार खालामनाय जागोन आरो पे स्केलआ 14,000 निफ्राय 49,000 सिम। पोस्टनि मुङा मा? जुनियर एसिस्टेंट। आरो कैटेगरी वाइज बेसेबां वेकेन्सिज दङ बेखौ नायनानै लाखानायसै लोगोफोर। ओपन कैटेगरीआव थागोन 10 वेकेन्सिज, OBC MOBC आव थागोन 7 वेकेन्सिज, SC नियाव थागोन 2 वेकेन्सिज, ST प्लेन फोरनि थाखाय थागोन 2 वेकेन्सिज, ST हिल्स फोरनि थाखाय थागोन 1 वेकेन्सि, EWS माने इकोनॉमिकली वीकार सेक्शन बेसोरनि थाखाय थागोन 2 वेकेन्सिज आरो PWD एबा पार्सन्स विथ डिसेबिलिटी बेसोरनि थाखाय थागोन 1 वेकेन्सि। दानिया एलिजिबिलिटी क्राइटेरिया फर ATEPFO रिक्रुटमेंट 2021। गिबियावनो लोगोफोर कैंडिडेट्सफोरा जानो नांगोन ग्रेजुएट आरो लोगोसे डिप्लोमा इन कम्पिउटार कोर्स बेनि मोनसे सार्टिफिकेट थानो नांगोन, जेराव लोगोफोर वर्ड प्रोसेसर, स्प्रेडशीट, प्रेजेंटेशन ग्राफिक्स, कन्सेप्ट ऑफ डेटाबेस, इंटरनेट, ईमेल एंड कम्पिउटार टाइपिंग इन इंग्लिश एंड एसामिस लैंग्वेज बेफोरनि सोमोन्दै नलेज थानो नांगोन लोगोफोर। दानिया लोगोफोर एज लिमिटफोरखौ नायनानै लागोनसै। 21 इयर्सनिफ्राय लानानै 38 इयर्ससिम कैंडिडेट्सफोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे जायफोर कैंडिडेट्सफोरा OBC एबा MOBC कैटेगरीआव गोग्लैयो बिसोरो 41 इयर्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे SC ST कैंडिडेटफोरा 43 इयर्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो PWD कैटेगरी कैंडिडेटफोरा 10 इयर्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। माने 38 इयर्स प्लस 10 इयर्स बेसेबां जायो? 48 इयर्स होनबा PWD कैटेगरी कैंडिडेट्सफोरा 48 इयर्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। दानिया सिलेक्शन प्रसिडियर्सखौ नायनानै लाखानोसै। सिलेक्शन प्रसिडियर्सआ जागोन मोननै स्टेजाव। स्टेज 1 आव गिबियावनो कैंडिडेट्सफोरनिसिम माल्टिपल चॉइस क्वेश्चन्स होनाय जागोन। बे फैगोन 100 मार्क्सनि आरो माल्टिपल चॉइस क्वेश्चन्सआव फैगोन जनरल स्टाडिज रिलेटेड क्वेश्चन्स। बेहाय थागोन कारेन्ट एफेयार्स, नेशनल आरो इंटरनेशनल रिलेटेड क्वेश्चन्स। बेहाय थागोन 60 मार्क्स आरो बेनि उनाव जनरल इंग्लिश रिलेटेड क्वेश्चन्स फैगोन। बेहाय थागोन 20 मार्क्स आरो एरिथमेटिक रिलेटेड क्वेश्चन्स फैगोन। बेहाय थागोन 20 मार्क्स होनबा टोटल बेसेबां जाखो? 100 मार्क्स। दानिया स्टेज 2 आव जागोन जायफोर कैंडिडेट्सफोरा स्टेज 1 आव एग्जाम होदों बिसोरनिफ्राय कैटेगरी वाइज साबा बासिख्ल'नानै स्टेज 2 आव एग्जाम होनाय जागोन, जेराव बिसोरनो होनाय जागोन कम्पिउटार टेस्ट, जेराव टाइपिंग खालामनो नांगोन इंग्लिश आरो एसामिसाव। बे फैगोन 20 मार्क्सनि आरो राइटिंग एबिलिटी टेस्ट इन इंग्लिश, जेराव फैगोन ड्राफ्टिंग, पेसेज राइटिंग, कम्प्रिहेंशन, एसे राइटिंग एक्सेट्रा। बेहाय थागोन 30 मार्क्स। फाइनल सेक्शनाव सासे कैंडिडेटआ स्टेज 1 आरो स्टेज 2 आव बेसेबां मार्क्स सिक्योर खालामखो बेखौ नायनानै कैंडिडेट्सखौ बे पोस्टनि थाखाय सिलेक्ट खालामनाय जागोन। दानिया मा डकुमेन्ट्स होनो नांगोन अनलाइन रेजिस्ट्रेशननि थाखाय लोगोफोर? गिबियावनो रिसेंट पासपोर्ट साइज फटोग्राफ गांसे होनो नांगोन आरो एडमिट कार्ड ऑफ HSLC एग्जामिनेशन बेखौ होनो नांगोन, ग्रेजुएशन डिग्री पास सर्टिफिकेट एंड मार्कशीट, ओमफ्राय बेनि उनाव स्कैन सिग्नेचर होनो नांगोन। ओमफ्राय इन केस ऑफ रिजर्व कैटेगरी कैंडिडेट्स बिसोरो कास्ट सर्टिफिकेट होनो नांगन, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, ओमफ्राय कम्पिउटार डिप्लोमा सर्टिफिकेट होनो नांगन आरो इन केस ऑफ PWD कैटेगरी कैंडिडेट्स बिसोरो डिसेबिलिटी सर्टिफिकेट गांसे होनो नांगन आरो लोगोसे इनकम सर्टिफिकेट गांसे होनो नांगन। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे सब्सक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना दाबाव, जाहाथे आं जेब्लाबो भिडिअ आपलोड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेशन सौहैयो। भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।